जोङो दिनै बिपिएफ हिसाबै खोब मोनसे जोंनि जिथु जों सानदों आरो जों जि लुगैदोंमोन दिनै रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंनो अननाय आरो हेफाजाब जेरै मदद होनानै जोंनि बिजाथिफोर बा एनडिएनि बिजाथिखौ जेरैबायदि देरहादों खोब मोजां खोथा आरो जोंहा गोबां दायित्व थाबाय मानोना जोंनि सायाव 20,000 फोथायना लाखिनानै जेरैबायदि रायजो राजाफ्रा जोंखौ जोंनि बिजाथिफोरखौ देरहादों आरो जोंहा बांसिन दायित्व थाबाय आरो ओंखायनो गोबां मावनो गोनां दायित्व थाबाय आरो जों बुंबोबाय थादों जोङो बिपिएफ गभर्नमेन्ट हिसाबै दिनै बिटिसिआव जों सरकार सालायबाय थादों बेबायदि हिसाबै जों रायजो राजानो जेरैबायदि खोथा होदोंमोन बेबायदि दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारिफोरखौ लानानै जों मावफुंबाय थादों ओंखायनो आरो जोंनि सायाव बिसास लाखिनानै दिनै नैबे एमएलए बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ गासैबो जों देरहाजोबनो हादों होननानै बुंनांगोन आरो जोंहा उदालगुरि जिल्ला हिसाबै दिनै एनडिएनि बिजाथि हमना ला जों माजबाद जोंहा सरन बर' बिथाङाथ' देरहाखाबायानो डिक्लेयारानो जाबाय उदालगुरि समस्तियावबो जोंहा रिहन दैमारि बिथाङा देरहागोन टंग्लायावबो दिनै एनडिएनि जोंहा बिखन डेका बिथाङाबो देरहागोन आरो बेरगावआवबो देरहाखाबाय नङा होमबा दा माने बेबायदि हिसाबै जोंहा खोब मोजां आरो ओंखायनो दिनै जोंनि माने जोंनि साननाय आरो जोंनि लुबैनाय बायदि जाफुंसारनायनि थाखाय जों रायजो राजाखौ गिबियावनो जों धन्यबाद होदों आरो बिथांमोना रायजो राजाफोरखौ जेरैबायदि बिसास आरो फोथायनाय होनो हानांगौनो होनो हायाखै ओंखायनो जों सोरखौबा थांखिनानै जों खोथा बुङा जोंनि थांखि आरो जोंनि नोजोरखौ लाखिनानै जों रायजोनि खाथियाव दिनै जों जोंनि इसुफोरखौ जों दैखांबोदों बेबायदि हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा जोंनि सायाव फोथायनाय लादों ओंखायनो इउपिपिएल हिसाबै खस्थ' खालायनांगोन बिथांमोना खस्थ' खालायनांगोन माने भबिष्यत जुदि फोथांना लाखिनोबा लिडारफोरनि सायाव डिपेन्ड खालायगोन रायजो राजाखौ फोथांना लाखिनो ओंखायनो आङो गुबुन राजनितिखौ जों बुंनो थाङा जों बिपिएफ हिसाबै जोंनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय आरो मावफुंनो जों हादों आरो रायजो राजाखौ फोथायनाय लाखिनायनि थाखाय जों गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाखौ जों धन्यबाद होगोन आरो अकल सरन बर' नङा जोंनि गासै एनडिएनि बिजाथि जोंनि बिपिएफनि बिजाथिफोरखौ जों साफ्रोमखौबो आंनिफ्राय कंग्रेचुलेसन होदों जाहाथे बिथांमोना देरहासार जानो हानायनि थाखाय सार मोनसे बयबो सिमा नुबाय थादों सार जे जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे डिस्ट्रिक्टआव सार सानै केबिनेट मन्त्रि मोननाय पसिबल ना इम्पसिबल बायदि सार मानो होनबा गोबां अपोजिट बुंबाय थादों जे सरनासो ना रिहनासो बेखौ हाइकामान्डआ गासिबो माने डिसाइड खालायगोन हाइकामान्डआ जि बिसार खालायगोन हाइकामान्डआ जि दायित्व होगोन जों साफ्रोमबो बेखौनो रुजुना लानांगोन ओंखायनो मन्थ्रिनि बेलायाव आंनि पजिसना दिनै बुंथावनानै बे माने उपजुक्त टाइम नङा ओंखायनो जोङो दिनै जों रंजानायनि उत्सब जों दिनै बयबो पालन खालायगोन ओंखायनो बयखौबो वेलकाम खालामनो फै रंजाफै जों आरो गोबां खामानि मावगोन आरो रेलिनिथ' खोथा गैया जोंहाथ' आरो जोंनि डिसिप्लिन मेनटेन खालायनानै जों बिथांमोनखौ वेलकाम खालायगोन आरो सार दिनै नोंथांमोन गोबां दिनै गेरेन्टेड स्किम होदोंमोन दिनै नोंथांमोननि सरकार बांसिन जौगालांगासिनो फैबाय सार आरो फैबाय थानाय समाव सार माबाफोर सिमां नुबावदों नामा सार बेफोरबायदिनो नङा जोंहाथ' गोबां सिमां दङ बिटिसि ओनसोलखौ जों बोरैहाय जौगाहोनो हागोन कमिउनिकेसननिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै साइस्थ'निफ्राय लानानै माखासे गोबां दिगाव जों जेरैबायदि मोनसे थांखि लादों जों बेखौ मावफुंनायनि जोंहा बांसिन आरो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि जोङो फान्ड लाबोनांगौ जेरैबायदि जों सरकाराव अंशदार हिसाबै जों खामानि मावनांगौ आरो जोंहा बांसिन जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायनानै दायित्व होदों बेखौ जों मावफुंनांगोन आरो थेंक इउ